Haleluya, Isra baknai जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनोगैयै हामबायहोनो आरो बे भिडिअखौ नागिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासिम आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेसेबां मोजां आरोबाव बे समखौ इसोरा होनायनि थाखाय आं इसोरखौ जोबनोगैयै हामबायहोनो दिनै जों बयबो गोबांथार बेबायदिनो बे संसाराव थानायलाय जोङो बबे रायजोखौ जोङो नागिरनानै दङ मा दिनै नोंथां आरो आंहा जोङो इसोरनि रायजोखौ जोङो नागिरनानै दङ ना दिनै जोङो बे संसाराव आन्दायनानै दङ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बै दिनै जों इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो नायनि लुकासनि लिरनाय चैप्टार 12 verse 31 बेयाव बुंदों नाथाय इसोरनि रायजोखौ नागिर अब्ला बेफोर गासैखौ नोंसोरनो होदेरगोन जिसुनि मुङै जाथों आमेन इसोरा बाख्नाय जाथों बेसेबां मोजां इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय दिनै इसोरा बुंबाय दिनै नोंथां आरो आंहा जोङो माखौ जोङो दुखु आरो जोङो बेबायदिनो जोङो सिन्था जानानै दंबावो दिनै जोङो इसोरनि रायजोखौ जोङो नागिरदिनि दिनै जोङो दासिमबो जोङो इसोरनि रायजोखौ जोङो नागिरनो रोङाखै आरो जोङो नागिराखैब्ला दिनै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दानिफ्राय लानानै दिनै जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय दिनै जोङो इसोरनि रायजोखौ जोङो नागिरोब्ला जोङो बबेखौ जोङो बिदों जोङो बिनाय मानिखौ जोङो बेफोर गासैखौ जोङो मोनदेरगोन दिनै इसोरा जोंनो आशीर्वाद होगोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दानिफ्राय लानानै दिनै नोंथाङा गोबांथार मोनदेरनो लुबैनायफोरखौ नोंथाङा मोननो लुबैदोंब्ला इसोरनियाव बिदो नोंथारगौनो इसोरा नोंथांजों लोगोसे थागोन आरो इसोरा नोंथांनो होगोन दिनै नोंथाङा फार्स्ट नोंथाङा इसोरनि रायजोखौ नागिरदो दिनै नोंथाङा मानसिखौ नोंथाङा नागिरबावनो नांलिया दिनै नोंथाङा बे संसाराव नोंथाङा आरोबाव नोंथाङा दुखु लानानै नोंथाङा बेबायदिनो सोरखौ नागिरगोन होननानै नोंथाङा सानबावनो नांलिया इसोरखौ नोंथाङा नागिरदो नोंथारगौनो दिनै नोंथाङा इसोरनि रायजोखौ नोंथाङा नागिरोब्ला इसोरा नोंथांनो गासैबो बिनाय मानि आरो इसोरा नोंथांनो होदेरगोन आरो बियो हेफाजाब खालामगोन आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों आरो नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै लादो आरो नोंथांमोननियाव माबाफोर रिक्वेस्टफोर दङब्ला कमेन्ट बक्सआव हरनो हागोन बा नोंथाङा मेसेज खालामनो हागोन नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों